दिनैनि बे जोंनि कुसुगाव आन्चलिक दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंनानै दिनै 33थि फैबाय। बे फैनायनि गेजेराव दिनै जोङो नैबे कुसुगाव आन्चलिक एबसुनि सिङावनो थानाय गङिया इउनिट एबसुनि सिङाव बे महेन्द्रपुर एमइ स्कुलनि लांगोनायाव दिनै खुंफुंनाय हाबाफारिया दिनै नैथि दिनाव फैबाय। बे नैथि दिनाव दिनै जोंनि गेजेराव गोबां माननि आलासि दंफैयो। मिरु एबसुनि गाहाय नेहाथारि कनेन्द्र बसुमतारीजों लोगोसे आरो सोनाब गसाइगाव बियाबनि एमएलए मानगोनां आदा जिरन बसुमतारीजों लोगोसे जोंनि 6 नं समष्टि बिटिसि समष्टिनि मुस्रि उकिल मोसाहारि बिथाङाबो दंफैयो। बेजोंनो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों जे दिनैनि बे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सिनस्रि हिसाबै जे इयुनाव जोङो गथ' गथायफोरखौ उन्दै लाइमोनफोरखौ इयुनाव जोङो माबायदि जोङो फोरोंलांगोन आरो माबायदि जोङो समाजाव खामानि मावलांनो जोङो फोरोंलांगोन, बे हाबाफारिखौ लानानै दिनै बेबादिनो गोबां लाइमोनफोरखौ मोजां लामायाव दिन्थिलांनो थाखाय बे प्रग्रामखौ लाबाय थानाय जायो। बेनिखायनो दिनै जाय बिथां मिडिया नोंथांमोनहा जोंनि गेजेराव बे रिपर्टखौ लाफैबाय, बिनि थाखाय हामबाय होनदों। बिनि गेजेरजोंनो जोङो दिनै बुहुमाव थानाय गासै लाइमोन सेंग्रा जोहोलाव सिख्लाफोरखौ बे मेसेजनि गेजेरजोंनो बेबादि खुंफुंनाय प्रग्रामनि गेजेरजोंनो गासैखौबो जोङो समाज फोसाबलांनायाव आवगायलांनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ बोसोरफ्रामबो लानाय जायो। नाथाय नैबेयो जोंनि कुसुगाव दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे टार्मिनेटिं मोनसे हाबाफारि। बेवहाय गासै रायजो राजाफ्रा दिनै मोजां मेसेजखौ मोनलांगोन आरो मोजां फोरोंनायखौ मोनलांगोन। समाजनि खामानि मावनायाव बे मेसेजनि गेजेरजों न'खराव थांनानै गथ' गथायफोरखौ मोजाङै फोरोंनाय होनो हागोन, बे मिजिंखौ लानानै दिनै नैबे जोंनि महेन्द्रपुर एमइ स्कुलनि लांगोनायाव बे प्रग्रामखौ खुंनाय जादों। आं बेखिनिखौनो साफ्रोमबो रायजो राजानि गेजेराव दिनैनि बे मिडियानि गेजेरजों बेखौनो फोरमायहरनाय जाबाय। गोजोन्थों। मोनसे हारिखौ गोग्गो समाज दानोब्ला जोङो थांनानै थानायाव लाइमोनफोरखौ जोङो मोजाङै सेमिनार खुंनायनि गेजेरजों बेबादिनो गोबां लेखा फरायनायजों लोगोसे गेलेनाय हुदा आरो बिदिनो दामनाय देनाय हुदा बेबादिनो गोबां आयदायाव जोङो जौगालांहोनो नांगौ होननानै जोङो सानो। जोंनि बे दुलाराय दखरा कुसुगाव खुंगाथि 33 बोसोरसालिया जथुम्माखौ जोङो अक्ट'बर दाननि 10 अक्ट'आव दानाय जादों। बे दानायाव जों साफ्रोमबो रायजो राजा आरो इन्टेलेक्सुयेल बिथांमोनखौ लानानै दादों बे आरसिखौ मावफुं आफादखौ। बेहाय आंखौनो बे आरसि कमिटिनि चेयारमेन आरो बिथाङा जइन्ट कनभेनर आरो बिथाङा केसिआर बा रां दोनथुमगिरि हिसाबै बिथांमोन आरो माखासे दंबावो जोंहा गोबां सोद्रोमा बिथांमोनहा नुजाफैजोबनो हायाखै। दा नोंथांमोनहा नैबे जोंनि 33थि कुसुगाव दुलाराय दखरा बर' फरायसा आफादनि खुंगा 33थि बोसोरसालिया जथुम्मानि थाखाय जमदुवार खौरां आयदानिफ्राय बा बर' खौरां नोंथांमोननिफ्राय फैनानै जोंनाव जे बे दिनैनि बे जोंनि खुंफुंनाय हाबाफारिखौ नोंथांमोनहा मिथिनो एबा जोंनि बे माखासे ओनसोलखौ जौगाखांहोनो आसा खालामनानै जाहाथे मिडिया थ्रुयै बिथांमोनहा बा नोंथांमोना सफैनो हानाय जादों, बेनि थाखाय खोब गोजोननाय थाबाय आरो नोंथांमोननि खौरांखौ बरायनायबो थाबाय। बेजों लोगोसे नोंथांमोननि बे खौरांफ्राबो बेबायदिनो गाहामै गाहाम जौगालांगोन होननानै जों आसा खालामो। मानो होनोबा जोंनि 21 आरो 22 बे माखासे खुंफुंनाय जानाय जथुम्माया दिनै जोबथा। बे जोबथा सानाव दिनैहाय जोंहा गोबां दैदेनगिरि बिथांमोन फैदों। जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद मिरु आफादनिफ्राय सफैनो हादों बिथां कनेन्द्र बसुमतारी आरो बेजों लोगोसे जोंहा सोनाब क'क्राझार 28 नं गसाइगाव बिजाबनिनो एमएलए मानगोनां जिरन बसुमतारी सफैनो हादों आरो जोंनि 5 नं कुसुगाव बियाबनि
मानगोनां बिटिआरनि EM उकिल चन्द्र मुसाहारि बिथाङाबो सफैनो हानाय जादों। बेजों लोगोसे माखासे जोंहा दानि गभर्नमेन्ट सोलिबाय थानाय UPPL राजखान्थि हान्जानि बिथांमोनहाबो बे सफैनो हानाय जादों। बे सफैनायनि गेजेरजों आं बिथांमोननि सायाव माखासे फोथायनाय आरो मिजिं दं जे जाहाथे बिथांमोनहा बे जोंनि ओनसोलाव माखासे सोलोंथाइ जौगानाय, ओनसोल जौगानाय, माहारि जौगानायनि माखासे बिबुंथायखौ होलांनानै जोंनि बे ओनसोलनि जाहाथे जौगानाय बिथिङाव आरो नोजोर होबावगोन।